Good morning to all of you. This is the Greenwood Hotel, and this is swimming pool. Actually, we are born with the ability to do anything and everything. If we do, everything is possible. If we do not do, everything is impossible. We are born with the ability to do anything and everything. All the powers are within us. जों गासैबो खामानिखौ मावनो हानाय गोहो लानानै जोनोम जादों। जोङो मावनो हायै जेबो खामानि गैया, नाथाय जोङो मालायखौ ब्लेम खालामनानै मावनो गोनां खामानिखौ मावैयावसो जों जौगानो हायाखै। लाइफनि फेस जानाय प्रब्लेमफोरखौ जोङो डिफिट खालामनो नागारै प्रब्लेमखौसो जोङो मा खालामो, फकास खालामो। माने प्रब्लेमखौसो गिदिरसिन सानना लायो। खिन्थु प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय जों खामानि मावैयावसो जों जौगानो हाया। This world today is full of challenges and opportunities. If you do, everything is possible. The bigger the challenge you solve, the bigger the opportunities you will able to take. The more challenges you solve, the more opportunities you will able to take. जित जायखौ होनो चेलेन्ज लानानै जाय खामानि मावो बेनो मा खालामनो हायो, गोबां खाबु लानो हायो। जाय चेलेन्ज लानानै खामानि मावा, जित लानानै खामानि मावा, बियो दिनैनि बे कम्पिटिटिभ वर्ल्डआव, कम्पिटिटिभ बुहुमाव जेबो खाबु लानो हानाय नङा। ओंखायनो जों मा खालामनांगोन, we must very much serious. We have to maintain the serious. Seriousखौ मेनटेन जाय खालामगोन बिसोर लाइफआव इउनिक जानो हागोन। एखुथा one who maintains the seriousness, बेफोरबायदि व्यक्तियासो लाइफआव साक्सेस जानो हायो थारमाने। I strongly believe that माने गोरिब न'खराव जन्म जानाया गोरोन्थि नङानो, नाथाय थैनोसै समाव गोरिबै थैलांनायासो थारमाने गोरोन्थि। गसाइयाथ' जोंखौ गासैखौबो मावनो हानाय गोहो जोंनो हरफादों, नाथाय जोंनि अलसिया आखु, लाजिनाय आखु, हागोन ना हाया, लोरबां गोसो, बेखौ जों सोरजिना लानायनि थाखायसो जोङो मा खालामजायो, किसुमान हागौ खामानिफोरखौबो हाया जाहैयो थारमाने। ओंखायनो जों मा खालामनांगोन, जेब्लायबो पजिटिभआव थानांगोन, पजिटिभखौ बांसिन फकास खालामनांगोन। नेगेटिभखौ फकास खालामोबा आरो जोङो मा जाहैगोन, फेल जाखागोन। जाय पजिटिभखौ फकास खालामनानै खामानि मावदों लाइफआव, बिसोरनो मा साक्सेसखौ एचिभ खालामनो हादों। नै जों दा ग्रीनवुड हटेलनि माबायाव जिरायना दं, सुइमिं पुलनि साखाथियाव। आंनि आबलाइन नेलसन बर' फंबाया दङ। बिथाङा जुदि बोरैबा बोरैबि जाहोनाव थांनानै आंनि आबलाइन सासेबाव दङ, सानदिप बसुमतारी, जइन खालामनानै होआमोनब्ला निस्सय
आं नैफोरबायदि हटेलाव हाबनो मोननाय नङामोन दिनैनि तारिखाव आरो खारन लाइफआवथ' बहुद खामानि मावबोबाय इनकाम खालामनाय खामानि बहुद मावबोबाय 1996 निफ्रायनो आङो इनकामनि लाइनाव हाबदों थारमाने खिन्थु होमबाबो जोङो दिनैनि तारिखआ लासै आरो फेस्टिसआव जइन जानायनि तारिखआ लासै बेफोरबायदि हटेलाव हाबनो मोननायाथ' बाद दोनदामनै खोनाफेराखैनो थारमाने दा खिन्थु खोनाबायबो खामानि मावनानैबो मा खालामनो मोनबाय बेफोरबायदि लाक्जारियास हटेलाव मा खालामनो मोनदों प्रग्राम लानो खाबु मोनदों एक्सुवेलि जोङो 26 आरो 27 दिनै 27 बे साननैनि PLP माने फेस्टिस लिडारशिप कनक्लेभ PLC गोरोन्थि जादोंमोन PLC जानांगौ फेस्टिस लिडारशिप कनक्लेभनि वर्कशप जागासिनो दङ दिनै जोबगोन फुंनि बेसेबां रिंगा जाखो 9 बाजिनो माने 8 रिंगा 55 मिनिट सम जाथ'वाखै 9 रिंगा 30 मिनिटआव जागोन दिनै नैथि सान माने जोबथा सान आरो बेयाव जों एटेन्ड जानो थांगासिनो दं दसे रेस्ट लाथ'दो जों सुइमिं पुलनि साखाथियाव जिरायनानै ओंखारख्लायबाय जोङो सुइमिं पुलनिफ्राय गासै 10टा महल दङ वेलनेस सेन्टार नैबावनो जायो प्रग्रामा ओरै भिडिअ लागायनोसै भिडिअ हम Sir, where are you coming from? Borbeta. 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 Sir, your name please? Deepak Pathak. Teacher hoy. School khonor naam sir? Itu nalage video korbo.